बिमानि थैखौ आं दै खालामनानै दिनै एसे गाबोन एसे सोरजिनानै गालां। ओमफ्राय बबेनिफ्राय जावखांना लाबोखो? गोबाङैनो गायदों ने? औ दे नायदो जोंना आदाया ओरैनो जिरायनानै थायाखै आरो ना, नङाब्लाथ' बिसोरो माबाफ्राखौनो हाजिराफ्राखौनो खामलाफ्राखौनो 100 जनसो लानो हागौ आरो गोसोबा। हेल' लोगोफोर, बरायबाय दिनै गोदान भिडिअ। दाख्लै बावैसो जालांनाय बारहुंखा जिथुनाखि चिरां डिस्ट्रिक्ट खयला मैला साइडजों बबे खनाजों मा रोखोम खहा खालामलांखो आङो एसे नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एक्सप्लर खालामनानै देखायनोसै। जायफोरा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बिसोरो माने नायलांनो हागोन आरोखि। दा नायदो नै जोंनिथिंबो बेबायदि गिदिर गिदिर दंफांफ्रा गुदों आरोना नै। ओमफ्राय बेजों लोगोसे नायदो नै एफा मोजां न' लुदोंमोन आरोना, बियो रं होलायबावथ'वाखैसोमोन, न'आबो गोदानैनो दंमोन आरोना, बावाखैनोमोन, खस्थ' मस्थ' लुदोंमोन। दा नै ओरैबायदि गिदिरखा खुज्राब बिफांसोबाव नै, ओरैबायदि गोगोमखा आरोना, 8 फुटसो गलाय 7 फुटसो गलाय जागोन। ओमफ्राय दा बेनो बायनानै नै न'आवहाय ज्राव। आरो मानसियाबा मा जाखो, एक्सुवेलि मानसिया अरजाखै होनदोंदां, नै बब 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 साफाखा आरो गोगोमखा। ओमफ्राय नैबे मावे बारेन्स इंलिश स्कुल बेयाव जेबो जायाखिसै आरो। ओमफ्राय नै बेबायदि औवा बर'बासा लामायावहाय गुथेनानै दं आरोना बारहुंखाजोंहाय। ओमफ्राय दा एक्सुवेलि सोरबा बायदिया लामाफ्राखौ मोखासथ' दंखायो हिसाबै, बायहाट दंखायो हिसाबैहाय बाइक एबा कारफोरखौहाय स्पिडआव फैयो आरोना। ओमफ्राय हठात बेबायदि संखेब नुफैयोब्ला माने दाननो हास्लाबा जायो। दा जायफोरा नैबे औवानि बिगोमा बा रायजोनिबो जानो हागौ बा सोरबा बेक्तिबो जानो हागौ आरोना। दा एक्सुवेलि बेखौहाय थाबैनो माने बोस्रांनानै होयोब्ला थांलाय फैलाय लामा हान्थिग्राफोरनि थाखाय मोजां जायो आरो। दा जोंबो बेखौनो लुबैयो, थाबैनो माखासे मानसिफ्राबो एसे भिडिअ एक्सप्लर खालामो थोननाय हिसाबै जोंबो एसे खालामनाय जादों। मानो होनना बुङोब्ला बे लामाफ्रा एसे थाबैनो थाबायनो हानाय बायदि आरोना। दा बेयावहाय लाइना जब्रुनजोबमान दं आरोना, नै बानायगासिनो दङ नै ओरैहाय। खयदिन হৈছে रे दादा लाइन नाहाथ'? আজি 3 দিন হৈছে। আজি 3 দিন হ'ল না লাইন নাহা? 3 দিন হ'ল। আচ্ছা হ'ব দে লাহে लाहे। ओमफ्राय जोंना नैबे फंबाय लासिना इस्पातखा बानायनायावहाय कारेन्टआवहाय। ओमफ्राय माला फैगोन इयो लाइना? दिनैफोर जानो हागौ दानिया। दा बानायगासिनो दं आरो। माने सानथाम जाखाबाय जाहैदों लाइन मोनैया, ओरैबायदि खस्थ' जाखाबाय, मबाइलफ्रा चार्जआनो गैखाला, थैजोबखाबाय। दा मबाइलल' चार्ज होयो बे नङा, माने लाइन गैयाबाथाय ओरैबायदि दरसि दरलाब जाखायो आरो। दा बानायगासिनो दङ। दा बेयावबो नै कारेन्टआ मेन लाइनानो बायनानै दङ नै, ओरैबायदि खुन्थियानो बायलाबायजोबखादों आरो। दा बेयावबो नै कारेन्ट पस्टआ बायनानै दङ, दा बायला जिला जाजोबखादों आरो नै पस्टफ्रानो। ओमफ्राय नै मेन लाइन सोबावखामोन आरोना, बेनो बायनानै दङ। दा बेयावबो लामा साखाथियावनो फांसे थाइलारु बिफां बेसेबांबा गिदिर बियो बारजों गुबाय नै नायदो। ओमफ्राय नै बेनो लामाया, गामि गेजेरजों हाबलांग्रा लामा। दा ओरैबायदि खस्थ' आरो, दा बेखौ दानख्लाना दोनबाय नै। दा नायदो नै गोबांथार बेबायदिनो पस्ट बायनायफोरखौहाय गायफिननो थाखाय बेफोरबायदि ट्रेक्टरजों लानानैहाय थांगासिनो दङ नै। गोबाङैनो रायजोफ्रानो ओंखारदों, हनै फैगासिनो दङ, बिसोरो हाग्रा दानस्रांगासिनो दं आरो, दा मावगासिनो दं आरो। दा बेबायदि आरो लावख्रिगुरिनि नै आदामोना रोगागासिनो दं। थबैसे रोगाजेनखो आदा? औ ओमफ्राय अबस्थायानो सेसोबखादा हरै लाइना? सानबेसे जाखो लाइन मोनैयालाय? मथा मथि सानबाखौनो हमदो। ओमफ्राय दाथ' फ्रायनानो लाइनजोंसो इउज खालामजोबखासै, सलार थलारबो गैला माबा फैनायनि थाखायनो, लाइन फैनायनि थाखाय। दा खोमसि खोमलाव जायो आरो, दांला बिलिदला मावगासिनो दं।